खन्थाइनि मुं नों गोसोआव दंना। खन्थाइखौ दैथायहरदों गगामुख जयतिसपुर, मानगोनां शिबराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि, दानि बोसोनगिरि। खन्थाइखौ आवरायदों आं लखेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला सारनि खन्थाइ दैथायहरनायखौ दान्दिसे खोनासंदोनि। नों गोसोआव दंना? ओइ हादुंगोरा बर' जोहोलाव, नों गोसोआव दंना? अनसुलि बिमाया आइलि जायलि गिदिं गिदिं मुथासे माइरं बिबायना खांबोनाय जारिमिनखौ नों बावबाय नामा? गुबुननि सै सै लै लै आखलावनो उदांस्रिनि बिखायाव बारसोमनो सान हर खारखुमा खारखुमा अरनबारियाव सिमां सुजुनो नोंखौ फोरोंदोंमोन। उखैहाब हाबिलासनि रानखांनाय गाराङाव हास्थायदों आलाय आर'नि मिजिङाव, दाबोनो सोराङा दांग्रोमबायल' खोमसियाव, खोनादोंल' सोरनिबा गाबखुमानाय गोजानाव। अह' सोमखे मोखाङा मिनिहां मिनिहाङैनो सनानि मासिखौ बिलिर बिलिरैनो सिमां थारै मोगथांनि देरायावनो खोमाबाय थारै गारबोनाय जारिमिनखौनो नों बावगारबाय नामा? थैनि सागानजों निजोरा बोहैनाय गुलि भारतनि सतबांसा लाबोनाय इसोरनि खाथियाव हान्थु खेरायबोनाय दिनै मानो जिबौनि फारनै सालायनि रादाय? आयै मानो बिदि नोंनि फिसाफोरा? ओइ हादुंगोरा बर' जोहोलाव, नों गोसोआव दंना? Thank you so माच आंगो लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।